Orkaiji मोजां नुबायना? खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो बेलासि जाबाय आरोना दा। ओमफ्राय दायो जोङो दिनैहायथ' रबिबार नालाय सानडे। ओमफ्राय दिनैहाय जोङो आं जिहेतु दायो गुवाहाटीयावनो दङ नैबे आगैमोननाव ओमफ्राय जोंनि मादैमोननाव। ओमफ्राय दायो जोङो लख्रा बाजाराव थांनो नागिरदों आरोना आगैजों आंजों। ओमफ्राय थांबाय थानोसै दायो ना? चलो आगे आगे देखते हैं क्या होता है। लाथ'नाय आं खानायखौ एसे माबा खालामनो थांबाय थानोसै दायो लख्रा बाजारखौ नोंथांमोननोबो देखायगोन। रबिबाराव जायो बेयाव जोंनि मादैमोननि खाथियानो जायो। मादैमोननिया बिरुबारि ओमफ्राय दायो लख्रा बाजाराव थांगोन नालाय दायो नै थांगासिनो रबिबार नालाय दिनैहाय एसे बेरायनाबो फैनोसै ना। ओमफ्राय एसे नोंथांमोननोबो लख्रा बाजारखौ खोन्थिनोसै। गुवाहाटी लख्रा मादैमोनना लख्रानिफ्राय बांद्राय गोजान जाया आरोना खाथियानो जायो एसे माना। ओमफ्राय बेनिखायनो जों एसे बेरायथावथावबो थांसै आरो दायो बेलासिनि सम नालाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दायो नै जोङो टमटम गाखोबाय आरोना नै दायो नै गारिनिफ्राय ओंखारलायबाय ओमफ्राय थाबायलायबाय नै बिब' बिनानाव सानैबो। लख्रा मोनफैबाय जोङो। बेनो जाबाय लख्रा बाजार। बेयाव दैलि बाजारबो जायो बेनिफ्राय आरो रबिबाराव जायो आरोना। रबिबाराव गेदेर जायो। ओंखायनोथ' रबिबाराव गेदेर जायो। ओरैनोथ' दैलि जायो खिन्थु रबिबाराव बांसिन गेदेर जायो आरोना। दिनै रबिबार नालाय लख्रा बाजारालाय माथो मानसियानो गैबाङा। दहाय लामायावल' मानसि फिर नुदोंमोन ना दा गैयानो। ओमफ्राय राखमेलाव थांजोबदो ना मानसिफोरा। दिनै लास्ट ना। ओइखौ मोजां नुदो खैरो कालारखौ। हय इखौ मोजां नुदो गेजेरनिखौ। गासिबो मोजां गोजालै। टिकेट लाबाय ओमफ्राय नैयो बालाजियाव आरो बालाजि टेम्पोलाव इ खाथियावनो एक्सप' जागासिनो। दायो जों नै लख्रा बाजाराव फैनाय बाजिनो आगैजों आंजों बेयावबो हाबफैबाय नै टिकेट लाबाय मोननै। ओमफ्राय दायो हाबैसै फैदों। मास्क गानबाय आं। दायो नै एक्सप' मोनफैबाय जोङो आगैजों आंजों लख्रा बाजाराव फैनाया। फैद' दायो हाबैनोसै ना भितराव। जि मोजां साजायखादो खनसे जों फैनाया गुमै आं फैदोंमोन ना नों फैयाखैमोन ना मैनाया। माने लाइटफोरखौ जि मोजां होखादो ना। एसे मोनाबाथाय साबसिन नुगोन इखो। दायो मोनाब्लि जायाखैना दासो गोदो जाखोथाय टाइमा दासो 3:46। फुलफोरखौ नायलाय जि मोजां मोजां। बिखौसो झुलनाखौ रना लानिसै रथ' नों नेयानो आंखौ आं माबोरै भिडिअ लागोन। आब' जि मोजां खालाय। प्लास्टिकनिबो थाया इदिया।
परि गयदो फैदो मोजाङै खार इयाव मोजां मोना हरखाय थांनोसै दायो हरखाय जि मोजां नुबाय ना बेलासियाव लगायाखैमोन ना नों थाबायरां दायो नै न'आव मोनफैबाय जोङो ओमफ्रायो न'आव मोनफैनानै आङो माने जोङो आगैजों आंजों लख्रायावसो थांदोंमोन आरोना लख्रा बाजाराव रबिबारावहाय लख्रा बाजार जायो नालाय ओमफ्राय बेयावसो थांदोंमोन जोङो ओमफ्राय लख्रा बाजाराव थांनानैहा मिथिबाय मा बे बालाजी टेम्पोलावहा बे बालाजी टेम्पोल खाथियावहा एक्सपो जागासिनो होननानै मिथिबायना ओमफ्राय जों आगैजों आंजों थांबाय आरोना ओमफ्रायो थांनानै ओमफ्राय बिदिनो मोजां मोनबाय ओमफ्राय जोङो नै मा मा लाबखो आं एसे देखायनो नागिरदों ओरैनोथ' जोङो बेरायनो थांनाय हिसाबैसो थांदोंमोन बेलासि सम नालाय आरो रबिबार नालाय ओमफ्रायो फार्स्टआवनो नै आं बेखौनो खोन्थिग्रोनोसै ओमफ्राय जि दावराव खानाय खाथियाव हाबा दङ ना ओमफ्राय आंनि आगैयाबो थांबाय हाबायावहा ओमफ्राय आंखौबो लिंदोंमोन आं थाङासै आरोना ओमफ्राय मादै दङ आं दङ न'आवहा ओमफ्राय आगैया थांबाय हाबा जानो ओमफ्रायो नै आं दा फार्स्टआवनो नैखौ खोन्थिनोसै आं जि मोजां नुखादों आरोना नै दख'ना गानबाथाय गाननो थाखाय लाबोदों आं बेखौ नै खोमानि सना जि मोजां मोननानै लाबोदों आं बेखौ ओमफ्राय नै नैबे खुरिखौबो लाबोदों आरोना नै गोथौ एकदम खुरि माने इयाव माबा मा होनो माबा माबि एवनानैबो दोनजागोन आरो इयाव ना ओरैनो सानै साथामफोरनिबाथाय आरामसे दोनजागोन आरोना ओरैनो दोनथ'नाय आरोना ओमफ्राय बांद्राय माबा लाबाखै आङो बांद्राय बुस्थु लाबाखै ओरैनो जिहेतु जोङो बेरायनो थांनायसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय मिथिनायखाय हाबहैबाय ओमफ्राय आङो ओरैनोथ' गिदिंना फैनो बायोना ओंखायनो मोननैसो बुस्थु लानानै फैबाय नोंथांमोननोबो देखायनोसै ओमफ्राय नैबे नै बेखौबो लाबोदों आङो मोजां मोननानै नै बेबायदि नै माबा माबि बुस्थु दोननो थाखाय लाबोदों आरो बेखौबो ओरैनो भाजिफोर एवनानै दोननो थाखाय बा माबा मोनसे जिखुनु दोनजागोन आरोना नै बेखौबो लाबोदों आङो ओमफ्रायो आङो ट्राइ खालामनाबो नायखांबाय आरो बेखौ नै न'आव लाबोनानै बेखौ लाबोदों आङो सुइटार बे एक्सप'निफ्रायनो लाबोजोबदों आरोना गासिबो नै कालारा मोजाङै मिथियाखै इयाव बोरैबा नुदो गाननाय नायबा मालाबा नुगोन नोंथांमोना खिन्थु आं बिराद मोजां मोनदों आरोना एकदम गुरै मुलायमथार बेसेबा मोजां मोननानै लाबोदों आं ओमफ्राय नैथिंजा नै पकेटबो दङ नैथिंजाबो मोजां मोननानै लाबोदों आं गुरैथार ओरैनो माने दसे अबावबा थांबाथाय गाननाय आरोना ओरैनो न'आवहा थानायाव गानबाय थानाय नङा आरोना बेसेबा गुरैखा मोजां मोननानै लाबोदों आं बेखौ र' आङो नोंथांमोननो गाननायना देखायनो बेबायदि आरोना सुइटारानो मोजां नुगोना नुवाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादे बेनो आरो मोजां मोननानै लाबोदों आङो ओमफ्रायो नैबेखौ आङो आगैनि थाखाय बायना होबाय आरोना नै आं पसन्द जानानै बायनाय बेयो आङो आगैयाबो थांदोंमोन नालाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो इखो दा हरखाय बोरैबा नुदों आरोना एकदम पिंक कालार एकदम डार्क पिंक आरो इना ओमफ्राय हरखाय बोरैबा नुदों आरो नैबेखौबो हरखाय बोरैबा कालारखौ गुफुर हां बायदिसो नुदोंना खिन्थु गुफुर नङा आरो बे सुइटारा ना मा कालार होनगोन आं इखो ओमफ्राय नै आगैनि थाखाय बेयो ओमफ्रायो नैबेबो आगैनि थाखाय आगैयाबो फसायदों आंबो फसायदों ओमफ्राय नैबेखौबो आगैनि थाखाय लाना होबाय आरोना नै
मोजाङैखौनो नुवाखै केमेरायाव नायलाय कालारफोरखौ बोरैबा नुजोबदों आरोना खिन्थु मोगथाङाव बिराद मोजांखा कालारफोरा इयो एसे माने माबा मा होनो इखो इथा कालार टाइपनि आरोना एसे माना ओमफ्राय इयाव फुरगेव गेव नुदो केमेरायावहा मालाबा गानबाथाय नुगोन र' नोंथांमोना ओमफ्राय बेजों प्लाजु पेन दंखायो नै प्लाजु बायदि आरोना नै प्लाजुआनो बेयो बेनो आरोना बेखिनियानो जोङो ओरैनो लख्रा बाजारावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय मिथिनायखाय थांबाय थांनानै बेफोरखौनो लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय आंनि स्वेटारखौ नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै कमेन्ट खालामना खोन्थानो बावनाङा दे ओमफ्राय जा दावरावखा खाथियावनो हाबाना न' खाथिथारावनो ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय